खुलुमबाय, नोंथांमोनखौ बड' SM आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै जोबजासिम नायलांदो। निउज पर्टेल बड'लेण्ड रादाबनि गाहाय मावख'खौ दिनै BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेखेवबाय। बर'नि राफोद खौरां फोसावग्रा बिजों निउज पर्टेल बड'लेण्ड रादाबनि गाहाय मावख'खौ BTRनि चिफ बिथाङा दिनै क'क्राझारनि बड'फा नोगोराव बेखेवबाय। बेखेवनाय बुब्लियाव बाहागो लादों UN एकाडेमिनि डाइरेक्टर गपाल कृष्ण बसुमतारी, जनता फरायसालिनि गोरायुं सुबुं बसुमतारी, जनता फरायसालिमानि बर' बिफाननि आदाराम बसुमतारी, बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी, मेनेजिं डाइरेक्टर दानसोरां ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां माननि आलासि सानसुमै मावथिफारि बिथांमोनहा। खौरां मोननाय बायदिब्ला बड'लेण्ड रादाबखौ TV चेनेल खालामनो अहर नाजादों होनना मिथिदों। लोगोसे बिनि थाखाय जि पलिसि दङ बेखौबो मावगासिनो दङ होनना बेखेवगिरि बिथां BTRनि चिफ प्रमद बर'आ बेसेन गोसा बिबुंथि होदों। BPFनि गोख्रों दैदेनगिरि लोगोसे तामुलपुर LCNनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारी बिथाङा बिसायख'थि जानायनि माखासे सान सिगांनो BPF नागारबाय। बिथाङा UPPL हाबबाय। मा जाहोनाव हरखाब BPF एंगारनानै UPPLआव हाबखो बेनि जाहोनखौ खौरां लिरजासेयाव मिथिनो मोननाय जायाखै। बेराफारसेथिं बिथांनि BPF नागारनायाव BPFआ मैखोम जेंना खहानि मोगा-मोगि जादों होनना बेरेखा दोलोआ खोब सावरायसोदोंब्लाबो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया जेबो खहा जाया होनना बुंथिदों। बिथाङा बुंदों BPFआ उदां बिजाथि केशब राजबंशीखौ हेफाजाब होबाय होनना। BTRनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीया गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। नैथि खोलोबनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि भट होनाया दिनै फुंबिलि समनिफ्रायनो जाबाय। BTRनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी एबा अदालगुरि बियाबनि UPPL दोलोनि बिजाथिनो गबिन्द बसुमतारीया फुंबिलि समावनो गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। बड'लेण्ड टाइगारा राजकुमार पृथ्वीराज नारायण देब मेचखौ गोबां अजद होनानै चेलेन्ज खालामदों। बिथां बड'लेण्ड टाइगारा बिथां मेचखौ बुंदों सासे हिन्जावनि केलेंकारि गोनां, लोगोसे फाग्ला होननानै बिथाङा बुंबावदों। मेच बिथाङा गावनो सासे थगायसुला RTI होननानै कन्ट्राक्टरफोरनिफ्राय रां दाबि खालामग्रा सुबुं। बिथाङा आरोबाव गोबां अजद होबावदों। प्रमोद बर' डाঙৰীয়া দেৱে লগত চেলেঞ্জ কৰিব আহিছে, কি এটা লাজৰ কথা। মোক ভয় কৰে এই পগলাটো। মই বাৰংবাৰ 3-4 মাহমান আগত ইণ্টাৰভিউ লোৱাৰ কাৰণে ফোন কৰিছিলোঁ, কিন্তু মোৰ ফোন ৰিচিভ কৰিব পৰা নাই। हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिया क'क्राझाराव दावबायफैबाय। आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर थिनानै दिनै नरेन्द्र मदिया क'क्राझाराव UPPLनि जानानै बिसायख'थि फोसावदिंफैदों। लोगोसे बेवहाय रोजा रोजा सुबुंनि बानाखौ नुनो मोन्दों। मानगोनां गाहाय मन्त्रि बिथाङा गिबियाव बर' रावजों बरायबाय बिबुंथि होनाय नुनो मोन्दों। खुलुमबाय लोगोफोर होननानै। प्रतिदिन टाइमनि सासे खौरांगिरिखौ आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिकाया धमखि होदों। खौरांगिरिखौ नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय मन्त्रि बिथां पीयूषआ धमखि होदों दि गावखौ नंखाय खौरां फोसावना रायजोआरि मानहानि खालामनायनि थाखाय। बिसायख'थि समावनो आसामनि हायाव दुथांफोरहा बिरहोदों पाकिस्ताननि फिरफिला। रायजोआव बिसायख'थिनि दुंहाव बारनि थासारि। लोगोसेनो बेबायदि समावनो भारत हादरनि आसाम रायजोआव बिरहोदों पाकिस्ताननि फिरफिला। कामरुप जिल्ला रङिया महकुमानि सिङाव थानाय रङियानि गुरखुसियाव सिनाय मोनै दुथांफोरा बिरहोदों पाकिस्ताननि फिरफिला। जाथायखौ लानानै रङिया हालामाव दुंहाव थासारि सोमजिदों। लोगोसेनो रङिया हालामनि सांग्रां नोगोरारिफोरा बुंथिनाय बायदिब्ला दुथां सुबुंफोरा रङिया हालामनि सुबुंफोरनि गेजेराव धोरोमारि बेले-बेजे सानलाय होनानै। फैदो लोगोफोर, जोबथा खौराङाव बर'नि फावखुंग्रि मिथि नार्जारि बिथाङा मुंदांखा इउटिउबार भिभ'इसखौ साबायखर बावदों। फावखुंग्रिनि मेचुब मेथाइ रिमलजों रोजाबनाय भिडिअ'खौ भिभ'इसनि गोबां अनसायारिफोरा नायफैदों। बे मेथाइया खम समावनो 7 लाखनि बांसिन सुबुं अनसायनायाव मोनदों। फावखुंग्रिखौ भिभ'इसनि अनसायारिफोरा साबायखर होनो खावलायनाय लेखा मिथिया साबायखर हरदों। बे रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामदो। चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियैनो नोंथांमोनहा नुयो। गोजोन्थों।